खुलुमबाय गिबियावनो गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना बे इउट्युब चेनेलखौ गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मोजां मोजां भिडिअ सावरायनाय बेफोरखौ आङो लाबोबाय थागोन। गोदान हाग्रामा महिलारि सरकाराव येमा सोर सोर मोननो हागौ? बिग ब्रेकिं। मोनथाव MCLAफोरनि मुंखौ आङो दा फरायनानै खोन्थानोसै। बिथांमोनहानो मोननो हागौ। सम्भाव्य बिथांमोनहानो 100% मोननो हागौ। गिबियावनो जाहैबाय उदालगुरिनिफ्राय प्रेस मुसाहारि आरो लानसार बसुमतारी, आरो तामुलपुर जिल्लानिफ्राय गणेश कसारी, बाक्सा जिल्लानिफ्राय आखतारा हामेद, चिरां जिल्लानिफ्राय पानिराम ब्रह्म, जेम्स बसुमतारी, धीराज बरगयारी बिथांमोननि गेजेराव सानै मोननो हागौ। साथाम मोननाय नङा, सानै चिरां जिल्लानिफ्राय। बेनिफ्राय क'क्राझार जिल्लानिफ्राय मृत्युंजय नार्जारी, मुनमुन ब्रह्म, प्रकाश बसुमतारी, देरहासात बसुमतारी, रबिराम नार्जारी बिथांमोनहा मोननायनि जोबोद सम्भाबना दङ। सासे सानै जुदि सोलायोबा बे उननि बाथ्रा, किन्तु बिथांमोनहा EM मोननायनि जोबोद सम्भाबना दङ। आरो स्पिकार हिसाबै बावखुंग्रिनिफ्राय जेब्लाबो देरहाबोबाय थानाय धनेश्वर गयारी बिथांखौ स्पिकार मोनगोन होननानै जोबोद सम्भाबना दङ। बिग ब्रेकिं निउस बेयो रायजोफोर। गोजोन्थों।